गिबि गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमबो निउस चेनेल निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय जाबाय। थारैनो दिनैनि बे लाकी गिफ्ट कुपनखौ जोङो जोंनि सासे लिंहरदोंमोन आलासि मानगोनां ललित चन्द्र बर' सार, बिथाङा रिटायार्ड एसिस्टेन्ट हेडमास्टार अफ SB बड' हाई स्कुल आरो जोंनि सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनिनो बोसोनगिरि बिथाङा थारैनो दिनै जोंनि गेजेराव बे सानजारि नोगोर 33थि बैसागो फोरबो बिदाय फोरबो फालिथायनि जोबथा सानखालि 5 मे खालि जिहेतु जोङो बे लाकी गिफ्ट कुपनखौ जों ड्र खालामनाय जागोन। बेखौ थारैनो दिनै बेनि थाखायनो दिनैनि बे लाकी गिफ्ट कुपननि टिकेटखौ बेखेवनाय जाबाय बा बे लाकी गिफ्ट कुपननि मा होनो टिकेटखौ बेखेवबाय। बेवहाय मोनबेसे गिफ्ट दं लोगोसे बेसेबां टिकेट साफायनाय जादों? जोङो मथा मथि 10थासो जोङो गिफ्ट होनायनि मोनसे माबाखौ लाबाय आरो 52,000 जों टिकेटखौ साफायनाय जादों। थारैनो जोङो जिहेतु जों मिथिगौ सरासनस्रायै जों बे बैसागो फोरबो बा बैसागो बिदाय फोरबोआ जोंनि बर' माहारिनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो, जाय फोरबोखौ लानानै सरासनस्रायै जों हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बे समाव बैसागो समाव जोङो नाजाबाय थायो। थारैनो बे सानजारि नोगोरावबो बे बोसोरफ्रोमबो जिहेतु जोङो बैसागो फोरबो बरायनाय लोगोसे जों बिदाय फोरबोखौ खुंनाय जायो एबा जों एसे बेलेग रोखोमै जों लादों। मानोना जिहेतु जोंनि बे ओनसोलाव मेल मिटिं जाबाय थायो, ओरैनो जोङो डनेसनफोरा जोंहा माने फैनायनि एसे माने गोब्राब जालांबाय। गतिके बेनि थ्रुयैनो जों मोनसे 100 रां करि माने मोनफा टिकेटाव जोङो फाननानै जाहाथे माने एसे जिखिनि रां खेन्दा जों मोनो बेखौ जोङो जोंनि बैसागो दामनाय देनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय बादायनायनिफ्राय लानानै गासैयावबा जों इयाव माखासे जोंनि माने बादायनाय आरो ओरैबायदि गेलेमुनाय माखासे जोंनि हारिनि गेलेमुनाय माखासे बादायनाय दिरुं बोलायनिफ्राय लानानै थिग बेदिनो माखासे जों भलिबलनिफ्राय लानानै बेफोरबायदिनो जोङो लिटारेरि थुनलाइयारि आयदायावबो खन्थाइ आवरायनाय बिदिनो सावगारि एरनाय सोंगोब कुइज बादायनाय बेफोरखौबो जोङो लाफानानै मोनसे थांखि लादो आरो लाफागोन जों बेखौ। थारैनो जोङो माने जोंनि सानजारि नोगोरनि जिथु बैसागो बादायनाय बेखौ जों एसे साबना हामना खालामनो होननानै जोङो गासै रायजो राजानि मदद लानानै गासै माहारि आफादनि मदद लानानै दिनैनि बे लाकी गिफ्ट कुपनखौ जोङो दिनै बे बुब्लियाव जोङो सिन्था सरसा खालाम बेखेवनाय जाबाय। रायजो राजाखौ बेनो बुंनो सानोखि जे नोंथांमोना जाहाथे माने बे 100 रांखौ गियालाबासिनो जाहाथे जोंहा माहारिनि थाखाय जोंनि बैसागो बरायनाय बिदायनि जाहाथे जों साबना हामनाबा जों बेखौ जोङो जेरै जों सिमां नुदों बेखौ मोगथां महराव लाबोनो थाखाय जोंनो माने 100 रां करि जुदि अबदान होयोबा निस्सय जों रायजो राजाखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों गाहाम हामलायनायखौ थागोन आरोखि। थारैनो बे लाकी गिफ्ट कुपनाव जोंहा माखासे बे बान्था बे लटारि माबानि लाकी गिफ्ट कुपननि 1 नाम्बाराव जोंहा वेगनार दङ, थिग बेदिनो मबाइल फन दङ, एल्ट' गारि दङ, बिदिनो बाइक दङ, फ्रिज दङ, रेफ्रिजारेटर दङ, लेपटप दङ, स्कुटि दङ, बेबायदिनो सनाबो दङ आरोखि। बेफोर माखासे बे माबाखौ लानानै जोङो बे लाकी गिफ्ट कुपन होनाय जादों बे बेसादखौ लानानै।